हेल' लोगोफोर नै फैलायबाय दिनैबो मोनसे गोदान भिडिअ लानानै आसा खालाम बयबो आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनगोन होननानै ओमफ्राय लोगोफोर गिबियावनो बयनिसिमबो हेपि दिवाली ओमफ्राय आंहानो लोगोफोर दिवालीनि न'आवहाय साथि सावनायखौ भिडिअ लानो मोनासै ओमफ्राय नै जोङो दायो दिवाली बेरायनो फैदों आरोना सिमलायावहाय फुजा जादों आं दाखालि आंनि मोनसे ब्लगावबो खोन्थिखाबाय ओमफ्राय नै डाइरेक्ट फैनानै आङो भिडिअखौ लाफैबाय लोगोफोर नायलांबाय थादो जोङो दायो सोर सोर फैदों ओमफ्राय माबायदि बेरायगोन जोङो माने न'आवबो दिवालीनि साथि सावनायखौहाय भिडिअ लानो नागिरदोंमोन ओमफ्राय मोनासै मबाइलाबो गंसेल' माइनावा जि डिस्टार्ब होनानै लोगोफोर ओमफ्रायो मबाइलखौनो होआसै नालाय मोनासै आङो हौवायाबो न'आव गैया नालाय ओंखायनो नायलांदो लोगोफोर जोङो नै फुजायाव बेरायनायखौनो देखायलांबाय थानोसै आङो फारसेनिफ्राय लारि लारि होनलायनाय जा गेदेर जाखादों देग्लाय थांनाय बोसोरनिफ्राय देग्लाय गेदेरसिन जादों आरोना लोगोफोर ओमफ्राय नायलांबाय थादो अखा हादोंना जायगाफोरा हाब्रु जाजोबदों थेवब्लाबो दिनैहाय बारा मानसि गैया नालाय जोङो बेरायखानोसै होननानै फैनाय जाबाय लोगोफोर ओमफ्राय देखायलांबाय थानोसै आङो बिराद मोजां साजायदों ओमफ्राय सिङाव मा मा दङ देखायलांबाय थानोसै दे लोगोफोर नायलांबाय थादो साबा भिडिअ लाना फैबाय थादों ओमफ्राय माबायाखै अन खालामनाङाखै गेटखैजा थाङासै लोगोफोर नै बेखैजानो फैबाय बारिखैजा ओमफ्राय जि हाब्रुखाहाय थांबाय थानोसै जों दायो नायहैनोसै बेहाय मेलायाव मा मा जादों खनसेबो जों फैनायालाय एखिसिम फैखादोंमोन जि हाब्रुखाहाय ओरैबायदि दिनैसो दिनै बिब्दि फुजा होनो आं गोलैसिगोन हा जानाय बोसोरनिफ्राय जि गिदिर जाखादों लोगो फुजाया फैनायनि गारि दोनखांनायानो गारि दोनखांनायानो एसे गोबाव गाखोदोंमोन माबाया थांदोंमोन थांनानै ओमफ्राय जि सेरेब सासेया सेरेब मोनावनायसो नाय बिसा गालिया जाहा दे खोन्थाना हो आं लागासिनो गालिया खारबाय बेखौ लोगो मोनदों आया नायजा माबायदि फुजिदो फिसाला बेरायनोसै गोबाव नेबाय आं नोंसोरखौ गेटआव मा फैला हायना गिदिर जागोनना फुजाया रायलाय हरबाय आङो नै थिगसे नायनानै लादो लोगो बैखैजा खेला गेलेदोंमोन नो फरायबाय जानाय नङा दा अखा हाबाथाय हाया अखा हाबा नुगागोनबो ओइनो फुनोब्ला दखान नायनो फैदो ओइ फिसाला बेटा खान्दां फाय ओयाव बेरायहैग्रोनि गस्ला नाय गेलेथि सानैबो लेथ्रा जाबोजोब्बाय केराम गेलेनानैसो फैदो सानैबो न'आवनो र' जोंहानाव
आब' बेसे आब' बेसे हायो 30 थाखा दा जाथ'ला खोमा दा फैनानै जाफैनोसै ओइ फै बेरायग्रोनि ओइ फैदा आलासि जानो बोरमा थांदो पाठशालाखै गिदिंना दा जाथ'वा खोमाहाय फै दा जागोन फै बिथ'वाखै एख' बैथिंजाय पार्कआव बेरायहैनो लोगोफोर ओमफ्राय आङो जि हांख्रिनानै माबा जोबदों ना आब' बिखङा नै बिखङा मोसाना फैलाय ओमफ्राय पार्कआव थांसै फट' लानो जि बुरि नुखायो सेलफि नाथाय अबे मानसिया गोसो बायदि बेरायनानै थांसै ओमफ्राय फारसे हाब्रु गोजाहाय हाथि गैखायाना हाब्रु गोजा ओमफ्राय नै बिथिंजाय नाय बेरायथाव जायगा दं नों फैसा लाबाखै दिनै पार्कआव बेरायदों दसे जि पाबजिनि गोजा लोगोफोर मालाय सेंग्राफोरनि गोजासो लारि सेंग्राफोरनि गोजासो जोंहा बुरि मानसिफ्रा लाजियो आरोना एसे थिखांनोनो बावदो दे गथ'फोरखौ फट' थिखांना लानोसै एसे ओइ नै माबा जादों फट' लानो नागिरदों फट' लानायनि माबाखौनो रोङा थानोनो रोङा माने बेसेबां खय उथियो जाखांबायानो जिउसा इस फटकनि पस्ट नामायला बियावलाय बोरै जागोनसै माबा हेलमेट ना मायबा गारनानै दोनजायो खोमा ए खांख्रायसो लोगोफोर जोङो पार्कआव फट' लानो फैदोंमोन जि ओमफ्राय पाबजिनि गोजा आरोना नै पाबजिनि गोजा ओंखायनो लाजिनानै जोङो फट'खौनो थिखांलायला बुरि गोजा नालाय सेंग्राफोरनि गोजासो मालाय पार्कआ सिख्लाफोरबो गैबावासो जि हाब्रुलै भिडिअफोर नायनो लुबैयो गस्लायावसो थांगोन Exo. 100 मा लागोन गैया प्लेट ओंखाराखै मोजां अबे बिदि नाङा आंनो स्टाइलनिखौ नाङा माबाखौ ग्लबरनिखौ नाङा स्टाइलनिसो नांगौ ओइ मोनसे नै दाउदै एवजानो लाया इखौ हा थौ मालाबा बायनो हागोन जिउस चावमिन जानो नांथ'वाहाय बिदिखौ नांथ'ला फरि लानो नागिरदों गथ'फोरनिनो गथ' गोरलै बायदि सुदै गेदेरफ्राबो मानो फैयाखैबा रावबो गाखोफैयाखैनो
哎，是这样洗的。ไม่ได้ดาวดิวจันเนอร์ pasti ya mabana mah hebara mazana ง่ายเนย si ani गर्ने हो सुना और बाई हाय गल्लिया आंनि गोरनायाव स्ना फैजोबबाय ओमफ्राय दहाय जाबाय खोमा गथ'फोरनि गस्लाहाय 200 मानिहाय 200 नङाबालाय गस्लाखौ फसायबाबो लंपेन्टानो माइबासो आंथ' नैदि गुदुंखौसो फसायो पासि हौवा मानसि नङाहाय हिनजाव मानसिसो नै मोजां नुदोंमोन फालिखौ इनि गुफुर मोनसे लानाय नायदिहां बे फालिखौ माबायदि एक्स' पन्सास थाखाफोराव हरनायबालाय नैखौ नै बेखौ लागौमोन आं 50 थाखायाव हरनायबा नै मेनाव खरिखौ नै खरि गानबाय नै मेनाव खरि गानबाय बेखौ बिखादोबा ओइ सख'बायनो ओइ सासेया फैनो रोंला इनो गेलेबाय दं नै गानखाबाय नामा itu kuah lagi nah itu just lagi gitu ya kuah lagi 50सान लागोन आंनि गस्लाजों गाननाया गुफुर साफा नांला होनाय नंला आङो गस्लायानो फैथ'वाखै अनलाइन खालामगोन आंसो नोंहा गल'ल' र' आब'आ एख' लाला मोजां मोनथाराय बुस्थुखौ लानो सोरखिफोरा थानायबा बेसेबा बेरायनो हागौमोन ना सिगां आं देनां नायनो आब'आ लाजिदोनो मालाय भिडिअ बाला बाला नांगौबा माबा मोजांथाराहाय मिना बाजारानो बन्द लोगोफोर इहाय सोरखि ट्रेन ओरैबायदि गथ'फोरनि गेलेग्रा दंमोन गैया बन्द खुलिथ'वाखै ओमफ्राय माबाबो दङ मा होनो सार्कासबोमोन गैया बन्द लोगोफोर नै साननैसोनि उनावसो खुलिगोन फिथाजों सा गथ' थाबोदोंमोन नामा बायदिसिना आंहा मिथिला ओमफ्राय गिदिंजोबनो मोनाखै आरोना ओमफ्राय बे गिजा गिदिङाखै दासो गिदिं थांदों जोङो आं गय जागलायबाय साहा लोंनानै बन्द' जालायबायहाय मानसि बारा गैया भिडिअ लागोन लागा ओइ आब' ओइयाव गाखोदो जा Sekarang oi lại bibar ba जाबाय खोमा ha सोर सानैजों गाखोनो जा हायबालाय रिलेक्स जायो आइ दं मानि मावग्लोसै
गिदिरसो दंफांनि मावफुंजोबलायदों